आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि गासै 1000 गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ क'क्राझार जिल्लायाव बेखेवजेनबाय। आसाम नाङै बर' बिजोंनि गोबां गुदि फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरनि आंखालखौ नोजोर होनानै फरायसुला फरायसुलिफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाखनायथाव हाबाफारिखौ जागायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि हालामनि 356 नं नादांगारि गुदि फरायसालियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि हेफाजाबजों दुलाराय बर' फरायसा आफादा 1000 गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङै फोरोंथाइ बादाखौ बेखेवनानै होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनैनि बे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखेवनाय हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी, लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो गुबुन गोबां मावथिफोर लोगोसे नादांगारि गुदि फरायसालिनि फरायसाफोर आरो गामिनि रायजो राजाफोराबो बाहागो लायो। बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुन गोनां आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जोङो प्राय 17 बोसोर दिनै आगान सुरबोबाय। क्लास 9 आरो 10 नि मटिभेशन केरियार काउन्सिलिं आरो फ्रि कचिं क्लास स्पेशल कचिं केम्प खालामनायनि गेजेरजों मेट्रिक लेभेलाव जों नुबाय जे जथेस्थ जोंनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआ मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननायनि संख्या लेटार स्टार मार्क डिस्टिंक्शन आरो 90 एबभ% मोननायनि संख्या दायो बारायबाय। प्राय 2000नि खाथि जों मेट्रिकआव बोसोरफ्रोमबो जों फार्स्ट डिभिजन मोननो हानाय बर' बिजोंनि माने स्कुलाव जोङो नुनो मोनबाय आरो बेयाव बिमा बिफा फोरोंगिरि फरायसा फरायसुलि बयनिबो नाजानाय दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि थाखाय हाबा मावबाय थादों। दा गुबुन फारसेथिंहाय जों नुदों जे जोंनि गुदि फरायसालिफोरनि अबस्थाया मोजां नङा आरो दिनै जोङो नुबाय जे गोबां बर' बिजोंनि फरायसालियाव सारा आसाम नाङै फोरोंगिरियानो गैया। अबावबा सासे फोरोंगिरि फरायसाया 50, 60, 70नि बारा दङ खिन्थु फोरोंगिरि गैया, टेम्परारि एटाचमेन्ट होनानै दोनदों आरो बेजों गुन गोनां सोलोंथाइया मालाबाबो जाफुंनाय नङा। निउ एजुकेशन पलिसि भारतआव लाबोबाय, गोदान सोलोंथाइ बिथांखि मादार टां मिडियामनि सायाव बांसिन गुरुत्त होनाय जादों आरो दिनै बर' बिजोङा क्लास 10 सिम जोङो फरायगासिनो दङ आरो बेयो क्लास 12 सिम जानो थांगासिनो दङ। बेबायदि अबस्थायाव जुदि फोरोंगिरियानो गैयाब्ला, फोरोंगिरियानो सासेल'ब्ला आरो मोनबा क्लासाव 25टा साबजेक्ट फोरोंनांगौ 5 घन्टानि समाव बे मालाबाबो सम्भब नङा। दा फाउन्डेसन लेभेलाव प्राइमारि लेभेलाव गुदि फरायसालियाव जुदि गुन गोनां सोलोंथाइ मोनाब्ला जेखौ नेवता सोलोंनांगौ, सानखान्थि सोलोंनांगौ, ABCD सोलोंनांगौ बा दा गुबुन गुबुन जिफोर बिथिंफोर दङ, साबजेक्टफोर दङ, सम मथे बे माने थाखो खथायाव जुदि बे फोरोंनाय जायाब्ला बे फरायसाया उननि समाव थांनानै बियो फरायसालि गारगोन बा बियो ड्रप आउट जागोन, नङाबा बियो नांगौबायदि मोजां रिजाल्ट खालामनो हानाय नङा, गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय बे बन्सित जागोन। दा बेखायनो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों खावलायबोदों जे टेटनि गेजेरजों टेट पास जाना थानाय जेसेबां भेकेन्सि पजिशन दङ बेखौ फुल फ्लेजेड एपइन्टमेन्ट होनानै आसाम सरकारा गावनि बिबानखौ रुजुननानै फोरोंगिरि थिसननांगौ आरो फोरोंगिरि गैयै सिंगल टिचार स्कुल बिनि जेंनाखौ फोजोबनांगौ। आसाम सरकार बिटिआर सरकारा टेट एपइन्टमेन्टखौ होआखै नङा, होबाय थादों, खिन्थु बियो साफिसियेन्ट जायाखै। जोङो दाबि दैखांबाय आरो जेब्लासिम बे एपइन्टमेन्ट प्रक्रिया जाया बा सरकारनि खामानिया बिराद स्ल' आरो जोबोद डिले जायो। दा बेखायनो जोङो माहारिनि बिबान, सामाजिक बिबानखौ बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय थादों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो जायफोरा टेट पास जानानै दङ, जायफोरा BA, BCom, BSc जाबाय बा मास्टार डिग्री खालामबाय, सोरबा DLED लानानै दङ, सोरबा BEd पास खालामनानै दङ, बेबायदि टिचारफोरखौ नागिरनानै फ्रि अफ कस्ट भलुन्टारि 1000 आसाम नाङै बेबायदि फरायसालियाव जोङो एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ फोरोंहोनायनि बेबस्था जों खालामगोन आरो बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिया गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो आरो बेखौ जिउआव बिथांमोना साफा साफा सुबुं धोन हिसाबै गावखौ गायसननो थाखाय मोजां सोलोंथाइ, गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो। बे उद्देश्यजोंनो जोङो आरम्भ खालामदों। दिनै सालाकाथिनि बे नादानगुरि LP स्कुलाव क'क्राझार तितागुरि BOनि सिङाव बेयो गोलैयो आरो बेयाव जों नुबाय जे
70नि बारा स्टुडेन्ट दङ खिन्थु टिचारा सासेल' आरो बे सासे टिचारजों 70 जन गथ'फोरखौ फोरोंनाया मालाबा सम्भब नङा दा बेखायनो जों क'क्राझाराव दिनै जागायबाय गुबुन गुबुन जिल्लायावबो जागायबाय आरो बे कन्टिनिउआसलि नैबे 1-2 मासनि गेजेराव बे कमप्लिट जागोन गोजोन्थों निउज डेस्क बड'सा।